बबेनि जाखो आदाव नालाय बबेनि जाखो हा ए गामिनिखा ने जाम्बुगुरिनिखा ए गासिबो नै ओंखाम संग्रा आरो बेदर अमा नामा बेयो ओंखाम बेयाव दोनदों मैगं दाना बायह्रायाव देखायनोसै सबाथिलिनि ओंखाम संग्रा दाना बेदर गोरानखौ दिन्थिनोसै बेदर होथारदों अमाया अमा माबेसे जाखो अमाया मानै जाबाय आदसा गिदिरथार नामा ने ओरै दाउ बयनोलाय आदाया जाम्बुगुरिनि ना गोरा थालै साला दाउआनो बोनो हालायथारा ने बोनो हाया ओरैबायदि जाबायलै जानो हानाय नंलालै आयौ माथो मेजेमानो मेजेमथार ने खै घन्टा लादै दाउआ बेसेबां दङ 20 केजि दंफैयो आरो गोदाबावगोन ने बर्थमान 20 केजि गोदाथ'बाय आदसा दे होमबा गोदाबाय थाना आदै दे नै जाबाय डेलिगेटफोर फैगासिनो दङ बेसेबां सानाबो एसेबां फैगासिनो दङ माने डेलिगेटफ्रा बे लामा बै जों लेडिसफोर थाग्रा थाबु पेन्डेलखौ दिन्थिनोसै पेन्डेला जाहैबाय नैबे थाङो नैबे जाहैबाय माबा मा होनो बेवहाय सभा जाग्रा सभा पेन्डेल नैबे जाहैबाय थाग्रा जेन्ट्सफोरनि आरोना लेडिसफोरनिथिं थांला आङो जेन्ट्सफोरखौ दिन्थिनोसै आरो सिगां माबायदि नायदो नै जिगाब बखादों दुंब्रुदनो बेयावनो थाजोबगोन आरो नायदो पेन्डेल सिङाव माने थाग्रा आरो खुलि दा फुल जाजोबगोन आरो ना दा रावबो फैथ'वाखै डेलिगेटसफ्रा फैथ'वाखै फुल जाजोबगोन आरो हा ए आंना MFP ब्लकआवबो बबेनि होनदोंमोनलाय गलादाङि ने बे बेंगलसो गोलैयो नामा आदसा दे चेनेल दङ नायबानो जाबाय ना MRK ब्लक होननानै बुङो दै नैबावहाय माने नैबाव थागोन आरो दिनैहाय बे आंनि जाहैबाय गाद्दिया बेयाव दं गेस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोबा लाइक होदो आरो साबस्क्राइब खालामदो आङो बेखिनिखौ दिन्थिबाय बे जाहैबाय गसाइगावनि आन्दाराव जाम्बुगुरि होननाय बे चार्चआव आरो बे NSC चार्चफोरनि गिर्जा बेवहायनो माने NSCफोरनि गथायबारि सार्केलनि आन्दाराव बे सभाया जादों आरो धोरोम सभा दा आङो बेयाव दंफैयो आङो माखासे भिडिअसफोरबो आपल'ड खालामबावगोन माखासे प्रग्रामफोरनि